खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय सानडे 2 मार्च 2025 मायथाइ दिनै जोंहा जोबोद गोजोनथावनि बाथ्रा जोंनि बीबीसी चार्च जेनेखि बेंगलर बड' चार्चआवहाय ब्रादार प्रमद नार्जारिनि हाबा जानाया बोसोरसे कमप्लिट जाबाय। बेनिखायनो दिनैहाय हेपि एनिभार्सारिनि हाबानि जोनोम साननि मोनसे पार्टी बानायदों। बेयावहाय दा जोङो जानो नागिरदों। नै नोंसोरो जोबजासे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय, अब्लानो कमप्लिटलि डिटेल्स भिडिअखौहाय नुजोबनो मोनगोन। स' अब्ला फै जों भिडिअखौहाय नायलांनोसै दे गाइस, नायलांफादो आंजों लोगोसे। Anniversary ni talaga. Ito anniversary 1 year ni. Kalau Siti দুজনে যে তেওঁলোকৰ প্ৰথম এনিভাৰ্চাৰী আজি পালন কৰিছে, ভৱিষ্যত দয়া আৰু অনুগ্ৰহ বিচাৰিছোঁ প্ৰভু যীশু। আমি বিশেষ প্ৰাৰ্থনা তেওঁলোকৰ জীৱনত তোমাৰ আশীৰ্বাদ হওক, ভৱিষ্যত আমি প্ৰাৰ্থনা কৰোঁ। তেওঁলোকৰ প্ৰত্যেক জীৱনত প্ৰত্যেক ষ্টেপত তোমাৰ আশীৰ্বাদ যাতে থাকে ভৱিষ্যত, আমি এনে প্ৰাৰ্থনা বিচাৰোঁ। প্ৰভু তুমি তেওঁলোকক আশীৰ্বাদ কৰা আৰু প্ৰভু তেওঁলোকৰ লাইফত কামৰ আহিবৰ কাৰণে প্ৰভু তুমি তেওঁলোকক সদায় প্ৰশংসাৰ যোগেদি প্ৰভু যীশু তেওঁলোকক আগবঢ়াবৰ কাৰণে আশীৰ্বাদ কৰা প্ৰভু ঈশ্বৰ। প্ৰভু আমি প্ৰাৰ্থনা কৰোঁ তেওঁলোকে জানে প্ৰভু ইজন সিজনক প্ৰেম কৰিব পাৰে, প্ৰেমত নানা ধৰণৰ বিপদ আপদ প্ৰভু যীশু এই সকলোৰ পৰা প্ৰভু ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে আমি তেওঁলোকক স্পেচিয়েল ব্লেছিং আজিৰ এই দিনত প্ৰদান কৰিছোঁ প্ৰভু ঈশ্বৰ। বিশেষ কৰি প্ৰভু ধন্যবাদ, আজি গোটেইকেইজনক তোমাৰ সমৰ্পণ কৰি তেওঁলোকৰ লাইফৰ স্পেচিয়েল ব্লেছিং দিবৰ কাৰণে ধন্যবাদ দিছোঁ প্ৰভু ঈশ্বৰ। আৰু আমি এই প্ৰাৰ্থনা আমাৰ উদ্ধাৰকৰ্তা জীৱিত আৰু ত্ৰাণকৰ্তা दिनैहाय रबिबार 2025 मायथाइनि 2 मार्च दा आदा प्रमद नार्जारि आरो बाजै तिथिनि एनिभार्सारि दङ। बेयावहाय जोङो इन्जय खालामफैदों। जानाय लोंनायफोरखौबो नोंथांमोना जोबजासे नायलांब्लानो नुगोन। मा मा जादों, मा मा लोंदों, सोर सोर फैदों नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासे। जाग्राफ्रा enjoy guys together happy anniversary Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
Lawan udah nggak deh. After next Monday. Then last. Deh, enjoy. Dah mulai. Sana dia. Hah? Hei, kerja gua benar. Deh, pasti jaga pastinya gua benar tuh. Jangan gua. Deh. Gua benar kulri gua benar berai. Padahal. Hei. Padahal apa lah? Điều em không lại giá cười. Ôi chứ. Ê, anh ta sẽ ra đây chơi. जोंनि बर'फोरनि जानायालाय बेनो थासै आरो माथो दंबावो ना फंबाय ने औ बिदिनोसै संग्राया दिनैनि गोथार सानावहाय एनिभार्सारिनि लाल बनाखौबो होबाय गोथाव मोना आङा ए दे नोंसोरलाय गोथाव आयै एफाबां लादों अमा बेदर ना सेस नोमबाजिया नै जोंनिया अमा बेदरना बेसेबां लादों सेस ए गोथाव दा आदा बाजै ए मानि मानि पार्टियाव दे औ एनिभार्सारिलाय बोसोरसेनि नार्जारि गायाना ओमफ्राय गायाबादि मोनदांथि होनो नामा औ औ बिनि आदसा दिनै सानडे एनिभार्सारि दे जाबाय था आंबो जाहैनायसै